दा जिहेतु नैबे जे खावला बाजार बेखौ बेखेवनो मोननानै आं गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला जिहेतु सान्थिपुर बाजारनिफ्राय बे खावला बाजारा 8 किल'मिटार जायो। दा बेहाय बे गामिनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा थांनो फैनो गोजान जायो। बिनिखायनो दिनै बिथांमोनहा जे माखासे सिन्था धारा खालामनायनि गेजेरजों दा बिथांमोना बे खावला बाजारावनो सप्ताहिक बाजार हिसाबै खालामनो नाजाबाय आरो बेखेवबायबो। बे बाजारनि थारिखआनो जाहैबाय बुधबार बाजार, बेखौ लादों बिथांमोनहा। दा आं गोजोननाय मोनदों जे बे ओनसोलनि जे रायजो राजा बिथांमोनहा बाहाय बहुद खेथि मावनानै जायो। माइ गायो, फाथो फोयो, बेसर फोयो आरो बेराफारसे सिबिं फोयो। दा बिनिफ्राय सान्थिपुरसिम बे बेसर फाथोखौ लांनांगौबा 8 किल'मिटार जायो। बिथांमोना बहुत माने भारानि खोथा थायो। ओंखायनो नैबे खावला बाजाराव बे गामिनि बे ओनसोलनि बाजारावनो बिथांमोना लाबोनानै फाननो हागोन, जों बेखौ नुहुरदों। दा बाहाय माने रायजो राजाफ्रा बहुत माने सेफ जागोन आरो गारि भारा मा भारा बेफोराव आरो। दा जों गोजोननाय मोनदों। आं बेखिनिखौ बुंबाय। आरो बिथांमोना जे बे 10था गामिनि जेनाखि गावबुरा बिथांमोन थायो आरो लोगोसे गामिनि इन्टेलेक्सुयेल बिथांमोन थायो, बाजार कमिटिजों हेफाजाब होनांगोन, सावरायलायनांगोन। आरो बाजार होनोब्ला बाजारा देरलाङोब्ला माने बिदिकिसा थायो, बहुत बायदिसिना जानो नागिरो। बे समाव बिथांमोना होबथानांगोन, मोजाङैनो मोजां बाजारखौ लाखिनांगोन। बेखिनिखौ आं खावलायबाय। आरो जाहाथे बिथांमोननि जेनाखि बाजार बे बुधबार बाजारा माने मोजाङैनो मोजां सोलिलांनो हाथों। दिनै 1 एप्रिल बुधबार बाराय, बेवहाय जोङो दिनै खावला बाजार हिसाबै 2004निफ्राय बेवहाय मोनसे गुदिली बाजार हिसाबै जोङो मोनसे उत्थापन खालामबोदों। दिनैसिम बे बाजारा गुदिली बाजार हिसाबै सोलिबोबाय थादों। आरो दिनै बे ओनसोलाव बे खावला बाजारनि एलेकायाव, बे एरियायाव गोबां गामिफोर दङ। गैयाबाबो 10थानि बांसिन बाङाय गामिफोर दङ। दा बे 10था गामि आरो 10थानि बाङाय गामिफोरनि जे रायजो राजाफोर, आरो बे रायजो राजाफोरा बे ओनसोलाव बांसिन खेथियक खामानि मावनानै जाग्रा। माइ, फाथो, बेसर, सिबिङानो होन, हाइजें बायदिसिना हेन थेन गासैबो आबाद मावनानै जाग्रा। बे आबादखौ जोङो फानलाय बायलाय खालामनांगौआ बिनिफ्राय सान्थिपुरा जोंनि मोनसे गिदिर मोनसे सप्ताहिक सनिबार बाजार, जों बाहाय लांनो गोनां जायो। दा सान्थिपुर बाजारसिमाव जोंनि बे खावला बाजारनिफ्राय आरो बे गामिनिफ्राय गैयाबाबो 9निफ्राय 10, 11, 12 किल'मिटार जायो गामि सिंनिफ्राय। दा बिनिफ्राय महनसे फाथो लांनांगौबा, महनसे बेसर लांनांगौब्ला भाराया जोंना गैयाबाबो 50 थाखा मनाव गोग्लैयो सान्थिपुरसिम लांनानै फानहैनायाव। दा गोबां भुगिबोनो गोनां जादों जोंनि ओनसोलनि रायजो राजा, आबाद मावनानै जाग्रा रायजो राजाफोरा। बेनिखायनो जों बाहाय जि स्थायि मोनसे खावला बाजाराव 2004निफ्राय मोनसे जि कमिटि गुदिली बाजारखौ दैदेनबोबाय थादों। दा बे कमिटियानो मोनसे सिन्था सरसा खालामनानै ओनसोलनि रायजो राजा गावबुरा इन्टेलेक्सुयेलजों रायज्लायनानै कमिटिया मोनसे डिसिसन लानाय जादों। सप्ताहिक सनिबार बाजार जि सान्थिपुर दङ, दा बिनि गेजेराव जों बोरैबा बे ओनसोलनि रायजो राजाफोरनो, खेथियकफोरनो, आबाद मावनानै जाग्राफोरनो गेजेराव बाजार खालामनानै फानलाय बायलायनि थाखाय जों बाहाय बेबस्था खालामनो हायो नामा होननानै बेखौ दिनै बुधबार बाराय हिसाबै दिनै 1 एप्रिल 2026नि बे समाव दिनैनि दिनखौ बेखेवनानै होनाय जाबाय। दा बेवहाय फानलाय बायलायनि थाखाय आरो बेफारिफोरनि थाखाय जोङो जेसेबां सुबिदा नांगौ बेखौ कमिटिया बेखौ एरेन्ज खालामनाय जागोन। बाहाय न' गैथ'वा, दा न' बानायनानै होनाय जागोन। बाहाय लेट्रिन गैया, लेट्रिन बाथरुम गासिबो बानायनानै होनाय जागोन। गासिबो सिस्टेमखौ जि बाजाराव जि नांगौ बादि फर्जाफोर नांगौ, दा बेखौ गासैबो कमिटिया बानायनानै होनायनि बेखौ थांखि लानाय जादों। आচ্ছা, दिनै नैबे खावला बाजारखौ बेखेवबाय। दा बेवहाय बाजारनि मुंखौ खावला बाजार होननानै बुंनाय जादों। दा बे खावला बाजारनि मोनसे जारिमिनारि माबा मोनसे ओंथि दं नामा? दा खावला बाजार होननानै बुंनायनि जि मोनसे जारिमिना जाहैबाय, मोनसे समाव जेब्ला 2004 बिनि सिगाङाव बाजार खुलिनायनि सिगाङाव, बे गुदिली बाजार खुलिनायनि सिगाङाव बे जोंनि ओनसोलाव मोनसे फरेस्ट एरिया, बियो बे फरेस्ट एरियायाव गोबां मैल'बान दंफां बिदिनो बेबादि मोननाय जायो। जेरैहाय लाइबान्दि, जेरैहाय खावला, जेरै मदले, बेफोरो दंफांनि बिगुरफ्रा बहुत मैल'बान आरोखि ना। दा बावहाय बागनाला, दा बावहाय बेखौनो लानानै गोबां बिजनेस आवलाफोरा
बाहेरानिफ्राय जोंनि ओनसोलाव बिजनेस खालामफैदों। बे ओनसोलाव खावला बिगुरखौ लाबोनानै बाहाय स्टक खालामनानै फोराननानै बिनिफ्राय बिजनेस खालामनाय जादों। दा बिनिफ्रायनो दिनै बेखौ जों खावला बाजार होननानै नामाकरन होनाय जादों। मोनसे दंफांनि नामखौ ओमफ्राय मोनसे खोथाखौ आं बुंगोन, आं बयखौबो खावलायहरगोन दिनै खावला बाजारनि तोरोबनिफ्राय बा कमिटिनि जानानै साफ्रोमबो रायजो राजा बेफार फालांगि खालामग्रा बिथांमोन, बाजार खालामग्रा बिथांमोनखौ जोंनि बे बुधबार बारायाव साफ्रोमखौबो लैहोर लैहोर फैनानै जिखुनु आइटेम, अमानिफ्राय लानानै दाउनिफ्राय लानानै मैगं थाइगंनिफ्राय लानानै बेसर बायदि हेनथेननिफ्राय लानानै गासैखौबो बावहाय फानलाय बायलाय खालामफैगोन होननानै आङो खावलायहरनाय जादों।